टेलिभिजनाव दा समाव दिन्थिनो लादों बर' सावथुन नायलांदो फारि फारि। Nâng gì đừng. Ơi, nोंसोर ओरै थांनाय थां बैथिं थांद'। ओइ ओरै फैद'। नों आंखौ गिनो नाङा जाम्बि। आंबो नोंसोर बादि मानसिसो। आं गाज्रि गोसोनि मानसि नङा। नों मा गामिनिमोनलाय? आं हाब्रुबिलनि कलेज एडमिशन लानो थांनो नागिरदों। बाह बाह बाह, आंबो बे कलेजावनो एडमिशन लाबाय। नों निखमार ना? औ। आंबो शिलंआव फरायनो बानानै देग्लाय गोदान नोंसोरनिसो एडमिशन लाबाय। नोंनि मुङा मा? हिरा। हिरा? बाह बाह, लाभलि। आंबो थांगोन बेयावनो। फैदो, आं थांफाखानोसै। ओइ लोगोफोर, फैदो गिनो नाङा ना।
the best. हा धोरोमबिरखौ नुबोआखै नुनोसो बुंदों नोंसाला मोजाङा सोरबा सिख्लाखौ मटर साइकेलाव लानानै उराय दावलागासिनो दङ गारि सालायनायखौनो गिखांबाय थारबायसो आङो आइदै फाग्लि गिजिया दाबो फैया दखानाव थांनाया खाख्लुमासो नोंसोरलाय नोंसिनि बिखा बिख्लायासो लहरायजोबथारबाय नामा आयौ आजाखैसै लोमजानायालाय मानो जि खाख्लुमान थाखोसै थैबायसो नामासै या मा जाखोनो मा जाखो गोलोमसावबाय गिजि जिउआ गारामासिम सफैथारबायलै गिसिबसि हाथारलालै आङो आइदै माबा लाबोलै गिजि आइदै गिजि माबा लाबोदोलै माबा लाबोदो गोलोमनो हामथारला माबा लाबोदो नैबे थालाव सिबलि नैबे थालाव थालुआव फैदो जारौ फैदो आयौ बोरैबासो जाथारसिगोन नामा नंथारबायमोन हां जायालै गिजि जाया आं जेबो जाया लाथिख' बिमा जुदि लोमजानाया बारा जायोमोनब्ला हाङा गन्थंजों गनो नागिरोमोनब्ला गन्थंआ ओरै हमथेथारगौमोन आङो आरो खुगाजों गनो नागिरमोनब्ला खुगाखौ ओरै नारथेथारगौमोन आङो खिथुजों गनो नागिरोब्ला खिथुखौ ओरै नारथेथारगौमोन आङो गिजि खर' सानाया बारा मोनबाय आंखौ एसे बादो अननानै ओरैनोबा नोङो गथ' बाफेरनो मोनला गोब्रामबायबायसो नामासि र' लायनां बिदिब्ला बिदिबा माबार लायदो जाबाय माथो एफालासैब्रा माबार बादो खर' सानाया खारो खोमा माबार बादो दे होनबा बादो दे आयु गिलिरथार दे लैबोलो हो मेघालय बांगालराव खामानि मावनाया माला फैलायखौरानलाय फंबाय हलै थांखो सिहर आं दाना बिदि नंलालै मालाय बाजा खुमानायखौसो नुफैगारलायबायब्रा न' नों आंखौ थगायदोंसो साला नों आंखौ थगायदोंसो लोमजादों होननानै नों आंखौ थगायदोंसो नोंखौ होथारगोन आं साला हामालै बायदि हामालै नोंहा जों जौजों जाजानो मोनबाय
फामाफां जोंहा गुमैयासो सेंग्रासिनमोन आंखौ बै नायनो अनसोगारो सौग्राव फैनाय मानि बोराय हारा मेगन खेबनायफ्राबो नायफैथारा साननायफ्रा जेबो जाथारलाब्ला गुमैजों सोरनो मन्दिराव हाबा जागोन आब'जों अनज्लायना संसार जागोन दारिमिनाना गुस्थि थरलाला खानाय मोनफ्रामलायनाय खट लंपेन्ट गाननानै आंखौ नायफैदोंमोन थांफानोसो ब्रा ब्रा लिंथारदोंमोन लेखा गोरों सानना साख्रियाल नंफ्रांना दाउला खासिजों बोथिसे थेब्रे जाहोहरदों थांनाय समाव बासि जानो गिना गुगुरुबो खुलुमहरदों दारिमिनाना गुस्थि थरलाला खानाय मोनफ्रामलायनाय खट लंपेन्ट गाननानै आंखौ नायफैदोंमोन थांफानोसो ब्रा ब्रा लिंथारदोंमोन बैसागि गुमैया हाबागै नों हले मेथाइखौ थिगखौनो खनथारदों आगै हा माबायदिमोन आगै नोंखौ नायफैनाया माबाहाय गुमै मिनिथावा बोराबथावा थाल्ला खबरखौ हरथाथ'नानै नायफैनायाबोहाय मानसि मोजांब्ला ब्लड खारलांनानै गुमै मोननो उनावहाय खबरखौसो हरनो नागिरबायमोन आङो दालाय माथो जाखो माबानो गुमै ह सिखाव सिरेबसोनो मेघालय बेंगालर खानानै थाहैनाय गलि गैजायैसोनो नांथ्राहाय आंनो नोंसो साबसिन गुमै नै आगै हामब्लालाय आंनाव थादो नों मेथाइ रोजाबनाय बिदि खालामदों ना आं आब'खौ गियो थोद जाम्बि बिदि नङा ओरैनोबा नोंब'आ फिसा हौवा गैखाया नोंनोनो 90% सम्पथिखौ लिरनो हागोन आं सेंग्राफोरलाय लाजिया नों लाजिया लाजिया बैसागि दानो माबार बेरानिफ्राय ओंखारला नोङो लाजिया नोङो बिब'नि आदार सेनो नागिरग्रा ओइ फिसा हौवा जोनोम जानो रोङि लोग बे दाया नोंनि ना आंनि लाजिया नोङो फिसा गिदिर गिदिर जालायनानै रुवाथि साफ्रोमबो खारनाङो बे खुरिया हिन्जावजों आरो बिबोनां थाबाय थब्लाबो सिला बायदि नोजोर होबाय थायो दारमासथिनि थौ नों खुरिया हिन्जाव बैसागि बैसागि आगै नों थांमानसै आगै नों थांमानसै न' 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 नैबे 1000 राङा लांफादो न' आगै गिनाङालै न'लिला न' जेबो नङालै नुदां गोमाया दाउजोमा नायखुमाथारबावदोंसो नै फाग्लि नों सोरखौ गोसोखांदों मानि सिरि सिरि आंना खाफालानो गाज्रिहाय बिब'नाव साननैसो थाहैथ'नायानो होखार जाहरलायबाय आयौ फाग्लि नों गुमैया फिसा हौवा गैयैखाय नोंखौ बिहारिसो लानो नागिरदोंमोनदां बिदिनो जायाखैबा नांथ्राहाय आंनो बोरायराय फाग्लि आंनाबो बेबायदिनो जादों माबायदि जादों देनाय खिन्थानायसाय नै फाग्लि नों आंनि जारिमिनखौ खोनासंलाय दुलि नों आंनि डार्लिं आं नोंखौ मोजां मोनो नों मानो जेबो बुङा मादैमोन नुबा रायजागोनबो थोद जाम्बि आंनि बिमा बिफाया आंनो सानसे हिन्जाव होखानांगोन ना नुदों अब्ला आं नोंखौनो लानो होनगोन I love you दुलि दुफां नोंनिया मा खलबलाय नोंनि थाखाय मान सनमान जोब्बाय लाजायासै नोङो बिमाफोरनि गन्थङा नोङो दुलि
नोंबो खबरदार आरो नोङो बे रुवाथि थाग्रा जायगायाव मा मोनफैदों ओंखारलां नोङो नाबार ओंखारलां दा बावैनो मोजां बियावनो लायना होफैयाब्ला जोंनि गन्दखौ हासिगोन बियो लाइनाव फैहांबायमोनहाय खावलायाव एरजानायखौ दाबो गोसोखांबाय थायो आं मालाय दा लजिंआवसो दोनहरबाय जेरैबो टेनसन फाग्लि आंनाबो नों बायदि बोरायासो एदावफैबाय थायो हिरा आं नोंखौ साबसिननिफ्राय हामसिनसो नुसिनलायलांबाय आरो जोबोद गोसोखांसिनगासो जाबाय बिब्दि होना उनाव नागारब्लासो नागारा बेल बुनायखौ खोनायासै नोंसोर अ बेल बुबायना थुदो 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 दिनै एडुकेशन साबजेक्टनि चैप्टार 5 हम एन्ड स्कुलनि सायाव नोंसोरनो बुजायनाय जागोन आच्छा हिरा नों मा सिनेमाखौ नायनो मोजां आं मोनो गासिबखौबो नायजोब्बाय आं नायै जेबो गैला दा बेनो जाहैदों their relationship and ways for better relationship मा coordination धोरोमबीर नों सिखार नोंसोर कलेजखौ रंजासालि क्लाब मोनदों नामा जिराय आरो नोंसोर गासिबो मोजाङै गोसो होनानै खोनासं दा नेक्स्टआ जाहैदों ए स्कुल इज ए प्लेस where children receive formal education it is the only agency which holds the responsibility of the educational welfare of the society through हेलौ धोरोमबीर नोंनि आखला नोंसोरखौ कलेजनिफ्राय गेट आउट खालामनाय जागोन Be careful. Dismiss for today. ओइ एनबेगा नों दिनै मा मावदों मा होनदों दिनै मा मावदों होनदां ए जेबो खामानि गैयैखाय थांहां फैहां खामानि मावदोंलै आं बाबु थां बेंगा नों दिनै जेबो मावनांला बे टमेट'नि हाग्राखौल' मोजां दांहैदो थां हा मानो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनलाबायखो बेलाय दे जागोन दे औ आबौ शिब दिनैबा मा जागोन लायो दिनै जाथ्रायाबा बाबा आंनो फैसा नांगौ हा मा बायनांगौ आइ हिरा 5,000 रांनि दख'ना बायनो मालाय आंना लोगोफ्रा बायजोबनानै गानबाय 5,000नि दख'ना नांगौ आइ हिरा मालायफ्रालाय बोरैथो 200 रांनि दख'नाजोंनो समायसोगारोलाय नोंनो माब्रै 5,000नि दख'ना नांगौ जाखो आं मिन्थिया आं नांथारगौ दिनै रां गैया नैबे 500 राङा लांदो न मा जाबावगोन सबथिके टेनसन बाबा आंनो रिसार्च कार्ड सोनो रां नांगौ हाब आइ दाखालिसो सोदोंमोनलाय हाब माब्ला जोबस्लाबखो आइ फैसा गैया न नैबे 200 राङा लांदो न मा जाबावगोन गथ' खांनायाबो टेनसन बाबा आंनोबो मबाइल नांगौ हाब आइ नोंसोर आंखौ खर' फुरहोजोबसिगोन आइ आंखौ बिदिब्ला मानो खाङा आंनो बेखौ मोनाब्ला जिन्स लंपेन्ट नांगौ जागोन आइ जागोन नोंनो दुइसिन नोंखौनो अनसिनो जों थाङाय सना दिनै नोंना जाथ'नाय नंलिया दा बावैनो जाजोबथारगोन आइ
आयै सयथिबो फिसा खांनायाबो खम नङा हा बेबायदि लंपेन्ट गानजोबब्ला कालसारा माबोरै थांबावनांगौ जाखोब्रा दख'ना दं दख'ना गानबानो जायो एखनब्ला मेलेमफ्रानो गोदौनानै उखुन्दै खुलायनो नागिरो आंना जायसो फोथांदों बेसो मिथिदों ओम दहाय मादै लोक्षि नोंस्रा मालाय बिनाय मानो बिनांगौ नोंल' मोननांगौ नामा जोंलाय मोननाङा नामा बाबाया आंसो बांसिन जासिखादों नोंसिनि बाबाया आंनो नोंसोरखौ सासे जासिगाबाय दा आंनि अनजालिया नोंसिनि गेजेराव सोर सासेया जागोन होनबा ए बेगालद्रायानो खुरियाबारिया मानसियानो सेथोथारदोहाय सेथोथारदोहाय सेथोथारदो आयु मा खालामनाय जाखो हेन बेंगाया जोंखौ हाबा लानो नागिरनायाबो आवसावफ्रा है बारा सायाखैलै सालाया गोदोनाखौ मोनहानै मोनबा सोला हरथारगौमोनलां जोंना माहाजोना फाग्लासो जाखो ना मोजांसो जाखो ना खर' गाज्रि जाखो हा बायगनबारिनि हाग्राखौलाय मानो दांनो थिनलाबायखो दांनो थिननायनि खोथा दाङाबाबोथ' दाया जाखागोन दांनोसैलां अरे मित्र जी अब देश से कब आइल हो अरे मित्र जी कहाँ बोले बा देश से आचे हम पहुंच गए तारा के घर में जाने के लिए हम सशक्त रहा हाँ अच्छा मित्र जी तोहरे के लिए शुअर का मीट ले लो हो अरे शुअर का मीट बोले ना दोस्त हमारा मुख से तू निकल जाए रे अच्छा अच्छा मित्र जी चलो ठीक है तारा के पीछे हम भी आवत नहीं अच्छा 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 जैसा अच्छा मित्र जी हाँ हाँ जैसे भी हो अब जाना ही पड़ेगा अरे मित्र जी हम नहीं भूले हम तारा के पीछे आवत नहीं जैसे भी आओ हाँ नायाथ' माथो गोगोम नांथारदों जाबायलै या बे फाफि जिबौआ सानफ्रोमबो नांफायो दावरामस्थिनि र' जिबौ हिहि हिहि आदि हा फाफि जिबौ हाथासो हायला आरमा दन्दा नङामोनब्लाथ' दिगदारानो जासिगौमोन माथो आंलाय हा उफ अ बेवहाय दंफैयो दिनै बेखौ नैबे जिबौ दन्दा गोथैखौ लानानै जंखायहैनां र' थाङो र' नै फाग्लि नोंहा अमा फिसा गैयाब्ला आंनाव अमा फिसा मासे लांफैदो आरो मा गैनायालाय गैयामोनहाय आब' हा बे बुन्दिखौनो हरदो देनां फाथालसे फिसिनानै ज' जालायदिनि हा नों माला लाङो लांफैदो मासे आदि दे देनां सोलाबबा लांफैसिगोन आं थांगौ बेवहाय नोंखौ सिगिनो र' नों बेवहाय नोंखौ नैबे जिबौ गोथैजों सिगिथारगोन आं दिनै
ओम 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 शांति शांति मा बोरलाय जाखो बेलाय आयौ मा जानाय जाखोसै बिलाय बेवाइफ्रालाय फाग्ला बोरखो बिलाय लुबालुलाय ओम ओम नोंसोरा गोबां गांनाय उखैनाय दङब्ला आंनो फोरमायनो हागोन आं शिब जाबाय आं नोंसोरनो बोर होलांगोन मा फाग्ला बोरखो नोङो मा फाग्ला बोरखो मा फाग्ला जाखो ओम नोंसोरनो मा नांगौ आंनाव बिनानै लानो हागोन आं नोंसोरनो गासिबो फारि फारि होलांजोबगोन बि नोंसोर आंनाव मा नांगौ आब' बेवाइफ्रा मा जाखो बोरदों आं गाराखै आं शिब जाबाय आं शिब जाबाय लायनोसैबो आङो नै लायनोसैबो नों होथारगोन आं बेवाइफोर आं बोरैबा मोनथारबाय आंहा खर' मेग्रेमलाबायनो मोनबाय आङो नों होथारबावगोन आं नों आंखौ थगायनाय जायगा मोनबावाखैना थिग गैया बिद गैया नों खाब्रे हा नंमारगौसो नामासै हा नङाबा मानोथो बिदि खालामनांगौ बेलाय थांदोहाय थाङाखै नोंसिनि आगैखौ थाब अजा लानानै फैथारथों खिथाहैदो थां र' बिदिब्ला आंबो थांसै थाब लाबोथारथों थांदो माबार आयु माथो थैबो ओंखारलायदों नै हाथाया गोलाव हाबथारदों माथो दाबो सफैया हांखो गोलाव गोलावला अजायाबो दाबो फैया दाबो सफैया हांखो गोलाव गोलावला दाबो सफैया माबासो जाबाय नामा माबि जाखो आइ हां थिफुं थिफुंल' लाथारबाय नै अरनाय जायगायाबो बेनो जिबौआबो नै बेनो बेथ' फानि बता जिबौसो गावहा बेखौनो जिबौ दन्दासो होनदों र सिन्था दाखालाम दानो बेखौ थिग खालामगोन आं दहाय आफा इसर हामसिगोन आइ हामसिगोन मानसि हामसिगोन आइ ओइ गुमा ओइ एनबेंगा आयौ सोर बिमा खर' खोन्थाया नोंखौ बे हाग्राखौ दांलाबाय थाना गावनो टमेट'नि हाग्राखौ दांनो थिनदों इस ओइ बुरबक बे टमेट'नि हाग्राखौसो फुनथो होनदां बेखौनो दांनो थिनो होमबा बेखौलाय दांनो होनाबा माथो जाम्बाथाय जाम्बानि खियाव थाम्फै बाया मिथिबाय फु बे टमेट'नि हाग्रा माबार फु मालाबा बे खिनाय उनाव खि देरगोनलां खाथियाव सोरनि खियाव बांसिन थाम्फै बायो दहायनिफ्राय हालायलायसिगौसो बेखौनो दांलाबायसो थादोंलै माजोंसो जाम्बा होनबाय थादों बिमा नै दु बिहरनाय मालफ्रा लाबोजोब्बायबालाय माथो जाखो थारमाने जोंहा पार्टि अफिसाव मिटिं दङ आं दानो थांथारनांगौ आरो सुखे बिहारि आलासिबो फैगोन सुखेखौ थाबैनो फैनोबो खिन्थाबोखाथारबाय आं अमाया फिसाब्लाबो मेजेम थाइरेमरेमखाय लाबोखाथारबाय आं आरो सुखेया बुंखायो अमा बेदर मोनब्लाथाय जेबो नांथारला होनो नङा होननाया बावदोंसो माबार मिटिङाव थाबैनो थांनांसिगोन आंहा ओइ बिमा
नों दा सुखि बिहारिया फैयोब्ला मोजाङैल' जाहोहरदो दे आं माबा थांसै मिथिङाव आं रायलायनोबा रोङा मा होननानै रायलायनांगौसै इस बिदि नङालै जाम्बि थ' थाथा रायलायबाबो बुजियो बियो इस नै आंहा समासो बारा जालायलांबाय आं हागौमानि थाब फैफिन नाजागोन दे आं थांसै दे दा गोबाव बिमा खालामदोलाय टावारसो गैबाय बाया नामाब्रा मा जाखोनो सेरबाबो जाया हे मबाइला थाबोनानै टिभिनि रिमटखौसो लाबोफानो ओइ बिमा बिमा मबाइला थाबबायलै मबाइला माबार लाबो टाइमासो बारा जाथारबाय आंहा न बावसिया हरदो माबा गोसोफ्रानो थिग थाथारलालै बावसिया जाथारबाय हाय डार्लिं मा खौरां खौराङा नों आरो आंनि गाबोन फुंनि 9 बाजियाव बङाइगाव बासस्टेन्डआव नों आंखौ लोगो हमनांगौ बिनि उनाव जेथिं जों सानैनि गोसोआ लेंलांगोन बिथिं थांनांगोन राजि ना Oh yes I love you हिरा I love you अके बाय वाह नोंनि समस्यायानो जोंनिबो गिदिर समस्या थैंक यू All the best थैंक यू आयु आयु बिहारि सुखिया हनै माथो फैगौबो आयगा हाय सुखे आयगा नमस्कार मित्रनी नमस्कार हाय आयगा सुखे आयगा बैठिए हाय सुखे होय मित्रनी हम यहाँ में बैठे हुए क्या खाएगा है सुखे पूरा भी नहीं है मित्रनी जी मित्र ने हमको बोला के ले लिखा हमको बहुत जोर से भूख लगे लहा खाना पीना भयल के ना हो मित्रनी और हमारा मित्र जी कहाँ गए लहा मिचिंग है सुखे एकदम खबदब चला गया है रस के हम भात बनाएगा आएगा है सुखे हम भात बनाया है आइए अच्छा शेयर में बैठिए अरे मित्रनी जी बहुत अच्छा निमन सब्जी बनाए लहा बहुत निमन है चोर का मित्र को हम बहुत पसंद है मित्रनी जी तो हम खाई खाओ उसके खाओ हाँ खाओ उसके खाओ अपना घर समझ लो शरम नहीं आती लाजिना है सुखे लाजिनाङा ठीक से खाओ उमा फिसासा स्वाद के बादशाह सुखे मालिक भी नहीं है हा माबाफोरसो गाज्रि बुंफ्रांखो ना माखो आंबा हा मानो रागा जोंनानै थांखो सिबलाय माखौ है फिफायासो रागा जोंफैसिगोन बे दा हिरा आं नोंखौ लानानै दा बावैनो मोनसे जायगायाव बेरायनो थांसिगोन मा नों आरो नोंसिनि नोमा नोमफाया माबाफोर अबजेक्सन होगोन नामा हिराया आंसो आइ आफामोनहा नङा आं गोसो जाब्ला जेरावबो थांनो हायो आइ आफामोनहा बेवहाय जेबो अबजेक्सन होनो हाया अके आं राजि नों जेब्लानो लेंहरगोन आं अब्लानो फैगोन गुड
आयौ फाग्लिखौ फिसाय मोननाय बायदि नुथारदों नोंखौलाय नोंखौ गथ' सानैनि बिमा बायदि नुथारदों हा माथो बोर बियानो नोंहालाय बिबाय बेखौनो गिया नालाय फाग्लि आंबो आंनो फिसाय मोजां मोनथों होननानैसो बोर बिदोंहाय थांदो फाग्लि थांदो फाग्लि ल'ना नोंबो एसे लोंदो ना प्लिज ओं लोंगोन नों जौ फेबाय ना नों जोबोर जौ फेथारबाय ना आं फेयाखैथ' जोबोर खुसिजों उसिफावनाय दिनैनि दिना ना बाह ओइ हिरा नोंनि बे बारफुनाय गावदां बिबारा मानोबा आंनि गोसोखौ जोबोर बोदोर खालामबाय हिरा आं नोंखौ एसे खुदुमनि दे ओइ हिरा नों जौ फेबाय ना नों जौ फेबाय बा रेलगारिनि उखुन्दै खुनाय बायदि नुलायथारदों माथो ओइ नों जोंखौ थाबथा खालामना मिथिबाय सोमनाय जानाय लोंनाय बे जोंनि गोसो नोंसिनि मा नोंफान नङा समा जेब्ला फैगोन बैसोआ जेब्ला बाबेनगोन अब्लासो नोंसोर बुजिगोन पकेटाव रां दङ जों सोबदों जादों लोंदों नोंसिनि मा नोंफानि बायाखै मिथिबाय जों नोंसोरखौ स्टुडेन्ट लोगो हिसाबैसो बुंदोंलै मिथिबाय दुद बादु लेट्स गो अहंखार मानसिफोरखौ बुजायनो सानोब्ला गंसे उनो मिथिबाय थु ओइ सिगारेट खबसे हरलाय न' सोबदो नोंहाबो सोबदोलाय धोरोमबीर राम अनजालु आरो गियानि नोंसिनि मुंफ्राथ' जोबोद मोजां सेथि बान्थायानो जादों थैनाय नैथि बान्थाया केन्सार थामथि बान्थाया बिखायाव गाराय ब्रैथि बान्थाया गुजुनाय आरो देहा रानलांनाय बाथि बान्थाया हापानि बेराम आरो सिगारेट सोबनायनि दथि बान्थायानो जादों मा बिमा बिफानि मेगननि मोदै बे बान्थाखौ मोननो गेलेनाय टिकेटनि बेसेना मात्र 1 रां 50 फैसाल' गासै टिकेटनि अनजिमाया 110 कौटि भारतीय जायखिजाया हाथाय बाजारावनो बे टिकेटखौ मोनगोन
बेखौ गेलेनायनि जायगाया जाहैबाय गोथों फैब्लासो मिथिगोन बी केयारफुल माय डियार बयज गावनि जानानै मा बुजायनो गोदों गोलैदों प्रिन्सिपाल सार जोंनि खोमायाव बेफोरबादि बोसोना जेबो सोलिनाय नङा थ' थांसै बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय हाथाय बाजाराव टाउनाव थांना सिनेमा नायबोनानै सेंग्रा मोजां लोगो मोनब्ला मेगन थिफायनानै मिनि हादे मिनिना नोङो गय जाहोनानै फैनाय समाव नोङो आंनो रुमाल गथायनानै दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लै लाइजाम मोनदाव रायज्लायदाव गोसो गेलेमबायबो गोसोखौ हमथा हायैयाव फाग्ला बोरबोबायबो लाइजाम मोनदाव रायज्लायदाव गोसो गेलेमबायबो गोसोखौ हमथा हायैयाव फाग्ला बोरबोबायबो नोंखौ नुवाब्ला उरां फारां मोनग्रा जाबाय आंबो खिन्थानानै लानो हाया बिमा बिफानावबो नोंखौ नुवाब्ला उरां फारां मोनग्रा जाबाय आंबो खिन्थानानै लानो हाया बिमा बिफानावबो दैसा बानायनि जारौ सिख्ला नायनो मोजांखा लै फागुन फैलायबाय आगै गोसो बोरलायबाय उरां फारां गोसो लाना फरायनो बावलायबाय जोङो मानसिफोरखौ गामिनि मानसिखौ बुजायनानै कनभिन्स खालामनांगोन सिन्था गैथ्रालै आदा आंना फिला साफा मोजां जोबखा आदा बेफोरखौ साननानै एखमब्ला उन्दुनो ओंखारलायलाङालै आदा नाथाय आदा सोरबा दादा मिदा रांफोरबो बियोलै आदा ओइ फंबाय बिनि थाखाय नों मा खर' सादों जिंगा गैयालै फंबाय रांनि राहा जाथारगोन जाबाय ओइबार हले जाबाय बयनिख्रुइबो बांसिन आदाया भटआव देरहाथारनांगौ बथलनि सावगारियाव बथलनि सावगारियाव बथलनि सावगारियाव एबार हले गखाथारला
सिगारेटा हरलाय ओइ सिगारेट न ओइ बाजै जौ नांगौ ए बाजै जौ थां माबार थाब लाना फै माबा ओंखामखौबो एसेल' जानानै ब्लडसो सिखारलांदों सि नों गासिबो आंनि मान सन्मानखौ जाजोबथारबाय सि आं ओंखायनो बाखाथारदोंमोनहाय दे नों माब्रै बुङामोन दिनै हा नों अमाखौबो फिसासो होनबाय नालाय ओंखायनो स्वाद के बादसा थिगसे खाव दालाजि सरम नेहिया थिनदोंमोन आङो सि थैबाय नों गासिबो मान सन्मान जाजोबथारबाय सि ओइ दिनैनिफ्राय आंनियाव बेफोरबादि गाज्रि गुज्रि आलासिखौ दा लाबोसैहाय नै सबदिके माथा गरम सासोलै जवाखैब्ला माब्रैथो मोनजाखो बेलाय मोसौआ जवाखैलै आदा बादिबा हानाय नङाना आंजों बादिनो बिसिबां रांनि बादिनो नोंलाय लाख रांनि बादिनो नामा उदां बेरायना जाग्रा मानसियानो हा मा जालायखो आगै उखिल जोंना मोसौआ जौनानै बैयाव गम जागासिनो दङ बेखौनो जायाखै होनगासिनो दं बे साला लोखिसारा बैयावसो खादोंमोन आगै हाब मा गाज्रि रावलै बे मानसिफ्रा बिदिनो गोरोन्थियावनो भुल मावो डक्टरनाव थांनानै मुलि बिहैबाबो माबा खर' सानायनि हट खिनायनि मुलि हट माबा लोमजानायनि मुलि हट गानायनि बिनो नागारै बारा जानायसो बियो मिथिबाय मोसौआ जवाखैलै आदा खानाय बे दिरुङासो जदों औ नंगौलै फंबाय उकिल नंगौ नंथारगौ फंबाय उकिल दासो बुजिदों नोङो दे लोंलायदो हामाथो नोंहालाय लादानो लानोसै आं बिदिबा। लादो एसे लादो दे दे नोंथांमोन दे स्टार्ट खालामदो दे होमबालाय दे बिदिब्ला बेफोरबायदि सौदावलायबा गुन्दाफोर बायसो मोनहां हे नङालै मा आस्सा जों बेवहाय साथामबो अफिसार जोब बाय सोर सोरहा माबादि गथ' खांखो बेखौ एसे मिथिलायनाया गाहाम जागोन नामा नंगौ मिथिनो मोनलायोब्ला गाहाम जायो आच्छा बिदिब्ला एग्रिकालचार अफिसार नार्जारी बिथाङानो बुंग्रोदो बे गथ'नि खोथा बुंबानो खर'आनो गरम जाजोबोलै नोंथां टेनसन जा बुजिहैफिना थांखु जानाय सिगारेट सोबनाय मा नायनो नुब्लाबो नायख्लेंनानैसो थानांगौ जायो इसलै नोंथां जोंनानो सासेल' गथ' खांनानै मोजां जाथों होननानै शिलंआव फरायनो दोनहरबाय माबा बदनाम जानानै प्रिन्सिपालसो होखारहरजाबाय दा खाथिनि कलेजाव फरायनो होलायबाय बेवहायबो हनै जोंहा प्रिन्सिपाल बिथाङानो मिथिगौ बे गथ' सासेनि थाखाय जोंहा खर'आ टेनसनानो जोबला ओइ मोजांलै मोजां गोलैगोन आं हाथारलालै बेलाय मोनबाय थादो नोंसोर थांदो दे थांदो बाय
Anh ơi! Ơi anh ơi! Anh ơi! Anh ơi! Anh ơi! Ơi anh ơi! Anh dù phí vai! Anh dù phí vai! 아유, 술 बेफोरबायदि गथ'खौ मा बुंबावनांगौ जाखो? 다름이 बे न' सिङाव सोर सोर दङ मिथिगौना नोङो? इसेल' नुदों आफा इसेल'। ननसेन्स बेखौ सिनायाखै नोङो? एक्सकिउज मि सार। नोंखौ र' नों थांदो थुदो बाबा थुदो। नों थांदो इसे धर्ज ला नोंथां इसे धर्ज ला। नामखौ अनना दोनदोंमोन धोरोमबीर नाथाय बिनि उल्था। टेनसना नोंथाङाल' नङा टेनसना जोंहाबो दं बयहाबो टेनसन दंजोबो। टेनसन बयनिबो न'खराव टेनसन। हेलो ओइ आदा उसा मार फैदोलै जोंहा पार्टिया इलेक्सन देरहाबाय हा हा हामथारबाय देरहाबाय है अमा बुथारगासिनो दंलै मार फैदों माबार थांगासिनो दं फंबाय हुर्रा थांगासिनो दं फंबाय नै थांसै ओइ बिमा ओजों फैलै हा मा जाखोनो मा नै जाखो जोंना पार्टिया देरहाथारबायनोलै बिमा आंखौ लेंहरगासिनो दंथारो आं माबा थांसै थादो ससमाखौ बावथारलायबाय ओइ बिमा ससमा थाबोलायबायलै माबार लाबो मा जाखो आया माखौ मिलाबायखो बोरबायसो नामा माखौ बोरखो आंना जौखौ बासिनायाव गैया खापसे सोहोरागौ मानि आखायानो मावगाथारा ओइ बाजै खापसे लाबोदोलै मैया लोंनाया बारा जाथारदों। दासो थिग जादों माथाया। जों बायदि जालांगोन बे फिसाफोर खबरदार जौखौ बारा दालों जों बायदि हारा मुरा नुजानाय ख्राव जागोनबो। हा नोंसोरलाय माथो बेबायदि बैसोआव एसेबां मानि लोंबावो फालाय? जोंहा हारा मुरा हाबजोबथारबाय सानसे मोनोबानो थानो हाला जों नागारनो हाला। जालालै नोंसोर आं थांसै नोंसोर लोंदो थादो।
ओइ थ' ओरै बारस'लांसै थ' ओइ लोगोफोर हावनोलै महर गोसा गोसा सिख्लाबो नाहरदों जंखायलै थ' आयौ बेलावा गिदिरथार नै आयै नासो गिदिरथारमोनहाय सिख्लाफोरनि महरफ्रालाय माथो जाथाव सलाथावथारलाय ओइ नावलाय सोर बिसोरो ओइ लाजिया नोंसोरो सिख्लाफोर नागुना बिदि नायफैनो लाजिनो नोंसोरखौ जों दिनै ओरैनो हगारनायाव गैया आइदै ओइ फाग्लाफोर मा ओंखारबो मा मुं नोंना? बैसागि बुङो मा गामिनि? थाइगिरगुरिनि अ थाइगिरगुरिनि बैसागि आं नोंखौ हाबा खालामनो होनोब्ला नों गाज्रि मोनगोन नामा? जों बायदि लेखा रोङै जाम्बि महर गैयैखौ नों माब्रै हाबा लानो समायनो? बैसागि आं गोसोजों समायलाबाय आं नोंखौ दा बावैनो हाबा खालामथारगोन। बिसोर बिदिसोना हो आं दा बावैनो नोंसिनाव थांगोन दे थादो दे। फैदोहाय लोगोफोर मालाय फाग्लियासो खाफाल गेवसिगोनहाय फाग्लिफोर हाब मैया पार्टि जानाया उदैया खें खें सालागासिनो दंथारोब्रा। ओइ बिमा दै लाबोलै दै एसे मुलि जानां। मैया पार्टि जानाया उदैया खें खें सालागासिनो दंथारो। न'आ हट मोनदों होननानै बांद्राय जासोगोन। मा खालामब्रा बिमा अखमबा फुथिया जाब्रेबाथाय जाब्रेबाय जाब्रेनाय जायोलै बिमा। सेंग्रा गोरलैखाय नोंस्रा खुब फुरथि खालामनो मोजां मोनथारो। नै माबा बाथ्राफोरखौनो बिदुंसो लांथारलायबाय बेनिया। फै
मालै सेंग्राफोर मा खबर मा खबर सोंदों नोङो नोंनि नोंसासो हिराया सासे बांगाल हौवाजों खारफानानैसो दङ दा बर' समाजा हमनानै दोनदों नोंसोर माबार गोख्रै थांनांगौ नङाबा नोंसोर बिगुर जिगोन सि मा लोखि सारा गथ'लै बेलाय लोखि सारासो होनदों नोंसोरो बाराबा नोंस्रा जेन्दायाव नोंसोरबो बिगुर गुगोनलै माबा थांबा थां खोनाबाय फिसाखौ खाङो मोजां जानो थाखाय फिसाखौ मोजां नाम दोनो मोजां जानो थाखाय हिरा सना रुपा बोरो दिनै मा गन्थं हाखो जथ' होमब्ला बे गासिबो नोंनि दाय आंनिल' मा दाय फिसाखौलाय सानैजोंसो खाङाखै होनबा गावबो एसेबो बुंथ्रा नालाय ओइ सिरिथा र' नोंसोरखौ एन बेंगा र' आयौ हाब मा अद्भुत जिनिसलाय बेलाय हाब आंथ' नांगौखौ मोनसनबायलै हा सोर इन्जिनियार फाग्ला बानाया होमबा बेखौ र' नों थाथ' हाब मा एसे गोमोथाव माइब्रा आथा बादि मोजां मोनलायनायलै बियो दानि सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां मोनलायनाया र' बिसिनि मोजां मोनलायनायखौ नैबेजों बुजायनां बेजोंनो फोरमायना होनि आं दहाय आदा आंखौ हाबा लाथारनांगोन नोंखौनो सिमां नुब्ला गान्दु बेलथायनानै लायो आङो जों सानैनि बैसोआ थास'जों समान जाथों थैखांनायनि उनावबो इसोरा जोंखौ दै आरो बोरियाव थानो हानाय बायदि एम्बु नङाबा सिंखावरि जोनोम होथों साग्लिहरबाय नामा नोंखौलाय माखौ मिनिलाबाय नोंलाय माखौ इसिबां मिनिफादों नोंलाय आंसो मोनजादों जिरादखौ नों मा मोनजानाय मिनिफादों सिबांलाय नों मोनजानाय गन्धआनो आंनि गन्थंजों हाबनानै उदै गंसे मानि मिनिनाया हाबजोबथारदों ओइ थुद' नङाबा दा बाथ्राफ्रा उनफ्राव बोरैबासो जानो हागौ दिनै बयबो रंजानांगौ गोगोम पार्टि जानांगौ दैब्रांखौ लोगो मोननायनि जागोन ओइ बैथिबो लायलाय होखायनांगौलै खुवा खुनायजों लोंनाय जानाय थिगसे जाखागोन प्ले खालाम गोसो
दानिया देंखो आरो मोसानाय हाबाफारि बे हाबाफारियाव दं आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे-द्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे-द्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लाजिहां माहां माबा बुंसि बुंसि मिनिहां माहां नायहरसि नायहरसि गाबहां माहां मोदै गसि गसि थाबायहां माहां आंजों फैसि फैसि बारजों बिरदों खानाय बिलाइ फासोरा रुबै फोलाव हरदों आंनि फारसे आखाइ थाइनै माबोरै हमथाहरनो हाबावनो नोंखौ रजे गोसोआ आंनि जावलिया जासै रजे गोसोआ आंनि पागला जासै आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रे-द्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि मेगना अरायबो नोंखौल' नुसै रजे मेसेबना थाबोलाबो नोंखौल' नुसै जानो लोंनोबो बावलाय लांसै रजे मावनो दांनोबो बालाय लांसै गोसोआ आंनि नोंखौल' हास्थायबायसै सिमाङाव सानैजों गेलेबायसै मोखाङाव सानैजों आन्दायबायसै रजे गोसोआ आंनि जावलिया
नाजासै रजे गोसोआ आंनि फागोला जासै आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि लांदां एलबामाव बिखानि आयनायाव हरखाबै सोरनि सावगारि थाफैखो दद्रेद्रेसो रजे नुजाफैखो आंनि बे गोसोनि गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा जाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव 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 आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हायाला नोंखौनो गोसो थोबाय गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा साख्रि गैया बाख्रि गैया गावनि आथिङाव गसंनो हाया अ माबोरै नोंखौ आं हाबा लानो माबोरै नोंजों आं रायजो जानो बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा दैज्लां थांबा
जागोन जारला जागोन दिनै संख्रि गाबोन बानलु गस्ला लंपेन्ट दख'ना जोमग्रा अ सानै सानै आं नाना बाना गोखा जालांबाय गोसोनि बोलो बैसो बारबोला रायजो जानाया मिलौहाब जाया हायाना बैसो बारबोला रायजो जानाया मिलौहाब जाया ओ गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा दाहोनो हाया गारा फिसिनो हाया गारा माबोरै नोंखौ आं गोसो थोनो माबोरै नोंखौ आं हाबा लानो सिखिरि सुबुंनि जरायदाव जरायदाव जरायनायाव आंहाबो नोंखौनो जरा अरलांबाय हायाना नोंखौनो गोसो थोबाय गाम्बारि बिलोनि समायना सिखोला नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा नोंहालाय आंखौनो आसा नामा गिदिरा नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला नायहर हाजो हाला हायनारि सिखोला बेसे दिरै रुबु नायहर दैमा दैसा अनसुला सेंग्रा बेसेदि समायना नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार नोंनि महरा अनसुला दाजांगिला
महर गोसा ओइ आजोला महर गोसा नोंनो आंनि तिलतमा नोंनो आंनि सान्दो बावदिया नोंनि महरा गेवलांफु गलाप बिबार बेसे समायना बेसेबा मिनिबाला बेसे समायना बेसेबा मिनिबाला नोंनि महरा अनसुला दाबजांगिल' महर गोसा बेसेबा रंजासुला महर गोसा बेसेबा रंजासुला जायखौ आं मोजां मोनो जायनि अननाय मोनदों आं बिनि नोंनो गोदान नोंनो गोजाम जायखौ आं मोजां मोनो जायखौ आं गोसो थोयो आं नोंनि सोर सान अखाफोर हाथरखि हाला मिथिखागौ रोखा रोखा जेराव